खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय जाबाय। दिनैनि मोन्नैसो हेडलाइन आपडेटफोरा जाबाय 10,000 रां घुस लानायनि दायाव सासे पुलिसआ हमजादों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनानो मोनदों। पुलिसफोरा दाय दसि सिखाव दाखाइतफोरखौ जेब्लाबो हमबाय थानायखौ जों नुनो मोनबोदों। नाथाय बे बाराव उल्था, पुलिसआ पुलिसनि जेलाव नांबाय। जाथाया जाबाय हाइलाकान्दि जिल्लानि। हमजानाय पुलिसखौ आब्दुल्लापुर पुलिस पेट्रल पस्टनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर हितुष नाथ होननानै मिथिनो मोननाय जादों। बिथाङा मोननै पार्टिसनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ समाधान खालामनायनि मुङाव 10,000 रां लाफुनाय समावनो डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्टि करापसन टीमजों हमजादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नबेल प्राइज बान्थाखौ साथाम सुबुंनो होबावबाय। 2023 मायथाइनि फिजिअल'जी अर मेडिसिन आयदानि नबेल प्राइज बान्थाखौ केथलिन केरिक' आरो ड्रिउ विजमेननो होखांनायनि उनाव मैया मंगलबाराव द रयेल स्वेडिश एकाडेमि अफ साइन्सआ फिजिक्स आयदानि थाखाय नबेल बान्थाखौ साथाम सुबुंफोरनो होबावगोन। फारियै पेरी आगस्टिनी, फेरेन्स क्राउच आरो एन्ने एल हुइलियार बिथांमोननो होनो फोसावना होबाय। गहपुरनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव एबसुआ दैदेनगिरिफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंदों। मैया मंगलबारखालि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुआ गहपुरनि जोहोलाव दैमालु गेलेग्रा फोथाराव बिटिआर एकर्डनि दफा 3.1 थामहिनबा बिटिआरनि सिमा बारायनाया जाफुंनायनि थाखाय मोनसे बरायनाय हाबाफारि आरो रंजानाय हाबाफारि खुंनाय जायो। बे हाबाफारियाव गोबां दैदेनगिरिफोरखौ बाहागो लानायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। गाहायै बे बरायनाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारजों लोगोसे आसामनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार श्री पीयूष हाजरिका, मानगोनां एमएलए श्री उत्पल बरा, श्री लरेन्स इस्लारिमोनखौ गाहाय आलासि महरै नुनो मोननाय जादों। बिथांमोनजों लोगोसे डेपुटि सीएम श्री गोविन्द चन्द्र बसुमतारी, इएम दावबायसा बर', इएम रन्जित बसुमतारी, एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो रोजा रोजा रायजो-राजाफोरखौबो खुसिजों रंजानाय नुनो मोननाय जादों। एशियान गेमआव भारत हादरा मैया मंगलबारखालि आरो मोननै गल्ड मेडेल देरहानो हाबावबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हिनजावफोरनि 5,000 मिटार खारनाय बादायनायाव पारुल चौधुरीआ सनानि मेडेलखौ देरहानो हादों। गुबुन फारसेथिं अन्नू रानीआबो हिनजावफोरनि जेभलिन थ्र'आव सनानि मेडेलखौ मोननो हादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला मैया जोंनि भारत हादरा सिलभार मेडेलखौ 2 आरो ब्रन्ज मेडेलखौ 5 देरहानो हाबावदों। दासान्दि टटेल 69 मेडेल देरहानानै 4थि जायगा आवग्रिना दं। आसामाव सासे CRPF जवाना गावखौनो गावथारना लादों। दुखुनांथाव जाथाय। सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स CRPFनि सासे सान्थ्रि हानजाया आसामनि काजिरंगा केम्प 10 आव डिउटि होबाय थानाय समावनो गावनि सिलाइजों गावखौनो गावथारना लादों। थैनाय जवाननि मुंखौ अजय सिंह, 53 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोननाय जादों। गोथै देहाखौ पस्टमार्टमनि थाखाय हस्पिटालाव दैथायहरनाय जाबाय। जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनाया सोलिगासिनो। जौ फेनानै लोगोखौ बुथारनायनि दायाव हमजादों। आसामनि नगाव जिल्लानि राहा सहराव गावनि लोगोखौ बुथारनायनि दायाव सासे सुबुङा पुलिसजों हमजादों। हमजानाय सुबुंखौ सन्जय बरदलै, 35 बोसोर बैसोनि होनना मिथिनाय जादों। पुलिसआ बुंनाय बादिब्ला जाथाय जानाय समाव सानैबो जौ फेनायनि। पुलिसआ बुंनाय बादिब्ला बुथारग्रा रामु बरदलै, 40 बोसोर बैसोआ रबिबार मोनायाव सन्जय बरदलैजों खोला बालापारा गामियाव मोनायाव जौ लोंनाय समाव गावजों गाव दावराव-दावसि जालायदोंमोन। सन्जय बरदलैया रामु बरदलैखौ गोबां बुदोंमोन, खर'आव गाज्रि रोखोमै जखम जादोंमोन। बुजानाय सुबुंखौ फाहामथायनि थाखाय नगाव सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन आरो मोजांसिन फाहामथायनि थाखाय गुवाहाटीआव लांनो नाजादोंमोन, नाथाय बेमारिया जोबथा हां लायो। नखरनि सुबुंफोरा एफआइआर होनायनि थाखाय दायनिगिरिखौ पुलिसआ खायो आरो खाजानाय दायनिगिरि गासैखौबो जाथायखौ नांगौ होनना सिमान लायो। दा दायनिगिरिखौ आयेन बायदियै साजा होनो थाखाय नखरनि सुबुंफोरा दाबि दैखांदों।